Oh my god. My god, my god, my god. What is one? Hello, hello. I die. Sachi fैदों. Welcome to live chat. Remember to open dulu. Komen udah. Coba nih dong. Hello, hello guys. Mari jaga ya. Coba nih dong. Hello, hello guys. Ayo, my go to rule. Hello, hello guys. Welcome to live chat. Ayo, my go to rule. Hello, hello guys. Hello guys. Hello, hello. Raugulat and I also. Hello, hello. Raugulat and I also. Hello, hello. Hadam gamer. Makubor. Happy New Year, bro. Happy New Year. Ma खालामदों? Hello, hello. Hadam gamer. Makubor. Happy New Year, bro. Happy New Year. Makubor. Piknik जायाखै नामा? Ma खालामदों? Hello, hello. Makubor. Happy New Year, bro. Happy New Year. Makubor. Piknik जायाखै नामा? मोजाङानो. आच्छा, दालाय मा खालामगासिनो दङ? Abe, watching. Mana back sound fैदों? अच्छा, back sound फैदों. Evan kertas. Back sound. Watching. Mana back sound fैदों? Guru, deh, apa tadi? Technical problem. Abis. Hello. Back sound fैदों नामा? Nana back sound फैजादों. मोजाङानो. Hello. Komen udah. Back sound fैदों नामा? Piknik जायासै नामा? ओहो, जायाखै. मोजाङानो. Hello. Komen udah. जाबाय. पिकनिक जायासै नामा? ओहो, जाथ'वाखै. नोंसोर जादों नामा? Welcome to chat. Welcome to live chat. ये क्या हो रहा है भाई? साउंड को खमायबाय. औ मा साउन्डखौ खमाय. पिकनिक जायासै नामा? खमायबाय. साउन्ड खमायबाय. मैया जादोंमोन, दिनै हाला. आच्छा.
दिनै जे बेरायबाय थादों जादोंमोन आरोना दिनै बेरायबाय थादों दिनै माखासेफ्रा This message is held review दिनै बेरायदोंसो रुको दस्राफ्रा मालाय चैनल को नाइनी माखासेफ्रा ओमफ्राय पुलिसजों सोबाय 286 MLBB Hanabi new update Good good नहीं हुआ रुको हिंदी दूंगा हो गया आपने छोटा वाला मा खालामदों नोंहालाय हाय ए बागलारि आयौ आसोला फैबाय माथो ओइ आं मा होनो आं नैबे चेनेलनि मालिक नङा दे मालिकआनो मालिक गेमसो गेलेगासिनो दङ मा खबर मोजां ए बागलारि कभी करते हैं मा खालामदों ए बागलारि ये क्या है ए बागलारि इज न्यू एमर अच्छा जाखांबाय नामा जायाखै दङ ओरैनो जिरायनानै नासोलै नै बे फख्रियाव सारनाय मा ओंख्रि खिन्थाहरलायदो गासिबोथ' नङा आयौ ए बागलारि थांबाय नामा आदाना गेमारालाय थांबाय नामा खबरा मोजाङानो ए बागलारि नोंहालाय मा खबर पार्टि जायाखै नामा ओहो जायाखै नोंसोर जादों नामाब्रा पार्टि गय जानाया गुजुगासिनोलै आं बेखौ सिनायोमोनथ' ए बागलारिखौ माने आंनि चेनेला पस्टपन जाबायना आंनाबो मोजां आच्छा मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो अबे ये क्या है हेलो हेलो आंनाबो मोजां आच्छा मा ओंख्रि संखो ए बागलारि थांबाय नामा हादान गेमाराथ' थांबाय खोमा उहु This is मान साबसिन नामा हाजार साबसिनाव नोंना मा चेनेल आंनि आंनिया आं खिन्थालालै मा होनो थारमाने नोंसिनाव साबसक्राइब दंखायो खोमा माने आं लाजिबायसो खिन्थानोनो आं खोन्थानोनो आंना मा नेममोन खिन्थानांगौ दे आंना नामानो मोननैसो सोलायबाय आङो नामखौ आं स्टेटास भिडिअ'सो आगारोमोन आरो थारमाने बे एयार मेल'डियास संस बिथांजों थारमाने न'आ खाथि खाथि नालाय आं बिसिनाव दंफैयो ओमफ्राय आं दा लाइभ होगोन आरो बिथांनि जायगायाव ओमफ्राय आंना चेनेलाना माबासो स्टेटास भिडिअ'सो आगारोमोन आङो आंनि चेनेलाव ओमफ्राय दा हगारला आरो खोन्थादे फार्स्टआवथ' खुलिजेननायाव आंनि इउटुब चेनेलनि नामा टिना ब्रह्मसोमोन नालाय ओमफ्राय आं दा चेनेलनि नेमखौ सोलायबाय आरो थोद फार्स्टआव आंना इउटुब चेनेलनि नामा खुलिगोदानाव माबासोमोन टिना ब्रह्म चेनेलखौ खुलिदोंमोन आङो ओमफ्राय दा चेनेलनि नामा जाबाय गोराफि दा आङो भिडिअखौ दा माबा बे चेनेलनिफ्राय दानजोब्बाय आरो भिडिअ हगारला आङो बेवहाय हेलौ हेलौ सानै फैबाय कमेन्ट हरदो
welcome to live chat. गय जानाया गुजुगासिनो जल्दी जल्दी जाखांबाय नामा जायाखै हादान गेमार खोन्थादो खोन्थाबाय मा जाखो कमेन्ट हराखसै मानोबा ना आंनासो नेटा डाउन जाबाय बिरि सोबो नामा बिरि सोबालै मैया गय जादोंमोन आङो गय गोरान ओमफ्राय मा जाखोथाय गुजुग्रा जालांबाय फाग्लासो जाथारदोंमोन बे दहायो थोद जाम्बा जाबायनालै बिरि सोबावा नामा नों बिरि सोबालै मा ओंख्रि संखो ए बाग्लारि खोन्थाहरदो मा ओंख्रि संखो नों सिरि थादो नोंखौ मबाइलजों बुगोन आं र' जाम्बा हामालै मा ओंख्रि संखो ए बाग्लारि खोन्थाहरदो अकमान कय दिया अपनी की कुछ है एक थाप्पड़ लगायदो कमेन्ट खालामदो गाइसमोन सानैल' फैदो हाजोआ खिगासिनो Hello, hello, guys. Come on, come on, come on, come on, come on. Happy New Year 2023. Notification फैबायलै आंनाव ए बाग्लारि मा ओंख्रि संखो नोंस्रा जाखांबाय नामा खोन्थाहरदो अनसाय बड' स्टेटास अच्छा कैसी तुझसे दिल ना लगाए कहीं साथाम फैबाय हाय हाय हेलौ हेलौ कमेन्ट हरदो कमेन्ट श' जायासै नामा मारै जाखोथाय हाँ बाद में बोलूंगा साथाम फैबाय कमेन्ट नुजाफैयासैलै रावनाबो आंनाव मा जाखोथाय किसी को कमेंट शो नहीं हो रहा इधर कमेंट शो नहीं हो रहा ये देख बाद में आएगा इतने जल्दी थोड़ी ना आता है अबे इतना देर हो गया 3 लोग आए हैं अभी हेलो हेलो हाय हाय हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर कमेन्ट शो जाफैयासैलै आंनाव नोंथांमोना कमेन्ट हरदोंमोन नामा मा जाखोलै दिसिसटा ए बाग्लारिना साबसक्राइबार बेसेबां थांखो 500 थाङाखैमोन जेब्ला आं इउटुब चेनेल खुलियोमोन ए दाबो थाङाखै माथो आंना 500 थांसिगौमोन पस्टपन जाबाय चेनेलानो सोर सोर दं कमेन्ट श' जाफैयासैलै मा जाखोथाय इसमें कमेंट शो नहीं हो रहा क्या अभी रिप्लाई नहीं किया तो क्या करेगा नोंना नेट प्रब्लेम नामा नेटआ एसे प्रब्लेम जानानै दं नेटआ एसे डाउन जाबाय थायो हारसिंनो थांलाय फैलायनो बेखायनो थाबथादेरलाङो दा मोजां नांगासिनो दङ नेटआ गराय फबनाय रुमसो माथो गिनांगौ माथो नोंनिसो दा बेलाय रुमालाय सैमा सानाव गुजुआ मोनायावसो गुजुयो नोंना एसे मोनामदोंलै माबा तुझे थोड़ी ना बोलने के लिए कहा मैंने मुझे बोलने के लिए कहा तू लैपटॉप थुगासिनो मालाय
साथाम फैबायमोन सोर दङ न' कमेन्ट बानासै हरदो। एबार न' बानासै खानाया मा जाखो कमेन्ट हरदो साथाम फैबायमोन। ओह माय गॉड ये क्या कर दिया तूने मोनेटाइजेशन वेरी बैड अपडेट 2023 नेट प्रॉब्लम जाबाय दं आंना मा जाखो अच्छे से लग रहा है तो मोजांखौ नाङा नेटाबो थांलाय फैलाय कमेन्टखौनो नुवासै नालाय इतना बुरा दिन आ गया मेरे पे कमेन्ट सर जायासै नामा रा सासे नायगासिनो इतना बड़ा फिसा खालामब्रा न'आ इसे फिसा खालामब्रा न'खौ इतना छोटा छोटा होता है इधर गोदानसो फैफिननांसिगोन नामा रा कमेन्ट हरदो खोनायासैथाय खोनागासिनो कमेन्टखौनो मिउट खालामना दोनदों अच्छा आबे आंलाय माला कमेन्टखौ माबा खालामनानै दोनखो बिलाय नेट प्रब्लेमथ' फैबावगासिनो नेटानो डाउन जाबाय थायो नुवाखै मा जायो हेलौ गाइस हान्थुलरफोरखौ सोमावनानै साहानि न'आव हाबै एबाग्लारि दं नामा ना थांबायसो जाखो कमेंट शो नहीं हो रहा बे ये क्या हेलो गाइस दिल ना लगाए कहीं रब्बा ने तुझको बनाने में रितो रिवानिखौ होनसै नामा रा माखौ आं रोङालै मोजाङै खननो गाराङाबो थिग नङा सासेबो गैला साथाम फैफिनबाय कमेन्ट हरदो लोगोफोर जल्दी खामान कमेन्ट हरदो इ क्या हो रखा है बे मा साथाम फैबाय नेटा नैलाय मासथिनि मादि डाउन जायो वेलकाम टू लाइव चैट खबर सबर माबोरै नोंसोरनिया सोरनि जल्दी यार 7 बजे को लाइव आया था मैं मनवे चिन्नुदो चिन्मा नंदो बमहिदगम मनवे चिन्नुदो चिन्मा एक तू ही है दिल ने जिसे हरदम अपना माना ओइ वाइफाइ खौ कानेक्ट खालामनानै होदोलै न'आव
मा हाय हाय एस मुसाहारि ब्र आयु आसोला फैबायलै माथो लागाव हाय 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 मा खालामदों आसोल बाक्सा लागो ओंखाम जाखांबाय नामा दिनैसो कन्टेक्ट जाबाय आं बेजों फाग्लासो खेबसेहाय भिडिअ कल रायलायनाया बेजों रायलायखांबाय आङो एस मुसाहारि ब्रादारजों मा खबर दं आसोल आयु आंखौ सिनायदों नामा लागाव oh my god होद दं आसोल आदसा सिनायदों पस्टपन जानानै थाबाय मा खालामनांगौथाय थारमाने थाबथानानै दङ साबसक्राइबारा खमायबोगासिनो लासैनो भिडिअखौनो दानजोब्बायबा आङो ओंखाम जाखांबाय नामा मा खालामदों र' बेखौबो रेन्ज मारिना होनि आं कमेन्टखौ वानल' खालाम मानो 2 खालामदों इसका मतलब क्या है कमेन्टखौ वानल' खालाम मानो 2 खालामदों मा ओंख्रि जाखो ओंखाम जाखांबाय नामा सोरां ब्रादारा फैबा हामसिगौलै सोरां ब्रादार 10K जाबाय मा ओंख्रि हा आंबो रायलायखांबायब्रा गोदो नङा दा आलु बयलार बाबारे पिकनिक जायाखै पिकनिक माबामोनाव दंफैयो आङो एयार मेल'डियास संस बिथांमोनाव फुख्रियाव ना हमदोंमोन नालाय ओमफ्राय ओंखाम जालांसै आरो बिसिनाव तुच्छु अकमान सुप কৰি থকা না কিবা কথা পাতি থাকে আচ্ছা थ' बाक्सायाव बेरायनो थांसै थ' मानासाव लागायलांसै स्कुटिजोंबाबो बेलाय बे लांगोन आलुआ 390खौ थांगोन सम मोनबा थांगोन मा होनो इउटुब चेनेलनि मालिकआ कम्पिउटारसो थुगासिनो दङ ओमफ्राय आं नैबाव लाइभ दं आरोखि ना हारसिंनो ओमफ्राय फंबाय दंफैयो नै न' खाथिनि लाइभ होआखै नामा नोंबो दामानि मा नटिफिकेसन फैलायग्रा होथ'वाखै आदसा साथाम दङ कमेन्ट हरदो सोर दङ मेगनजों मेगन नुनाय बायदि मारैमोनलाय इंलिसनिया देलाय बावबायना नुनाय बायदि मोनबाया आं लाइकखो गावसिबाय आदसा थेंक इउ দুজন চাই আছে দেই কমেন্ট কৰি দিয়া दुজন चाय আছে जाखांबाय नामा ओंखाम जाखांबाय नामा ओहो जाथ'वाखै दङ ओरैनो जों बिसिनायावसो जिरायनानै दङ पिकनिक जायाखै नामा पिकनिक थोद नोंखौ सोर बुंदो होननो थिनदों तिनिजन सायासै दे 2K जाबा नोंसोरनिखै थांगोन आदसा दे फै इउनिभार्सेल स्टुडिअ माबा मिटआप खालामगोन दे खेबसेयाव एलाय 2K जाबा मालाय नैबे इउटुब मालिकआ आं हले थांफागोनल' ओमफ्राय मा होनो एस मुसाहारि मा होनो जोंहानिथिं बैसागुआव फैनो होनदोंमोन नामा नोंसानाव न'आवनो जादो आं आदसा सोरबा जेव फैलाबायबावलै थांगोन दे फै फांसन जाखायो जोंहानि खाथियावनो
कौन है कमेंट कर दिया जल्दी से एंड कमेंट हरदो 3 जन सायासो दे सैबाय आया खबर सबर एकदम भाल कमेंट हरदो कि हल यूट्यूब फैमिली ग्रुप कमेंट हरदो लोगोफोर कमेंट एस मोसाहारि भइसआ माबायदि फैदों थाबथा थुबथा फैदों नामा गगा मोनदोंलै गय जानानै डेविड वारी हम अच्छा अबे हंस रहा है बे ये मेरे को मोजां फैदों अच्छा सल' खनबासो मानसिफोर फैसिगोन नामाब्रा आमि नाजाने इदिला होनदो माबा मा होनो सोर दंमोनलाय निकियाबो फैबासो जासिगौ बे थाखिरि अखमियानि रायलायहरनो मोजांथार आब'आ निकि आब'आ एसामिसनि रायलायहरनो बरिया नाङो आं बेजों रायलायहरनो नोंना जिबना बोरै जिबना बोरै दं ना मोजाङैनो दङ मालाय बेहा तिनिजन मान सायासो दे कमेन्ट होनायफोरा ओ हाँ वो अच्छे है मेरा जीव अच्छे है पर मैं बहुत मेरा दिल टूटा हुआ है बे मेरा दिल टूटा हुआ है ओमफ्राय नोंनालाय नोंना मा होनोमोनलाय आसोला आं बावबायलै बिनि हिनजावनाव मा होनो खिन्थाहरदोंमोनथाय मा होनदों एस मोसाहारि मा होनो बे मैं समझा नहीं क्यों अच्छा मेरा दिल टूटा हुआ है बे रितो रेवा आंना एक्स जाबाय अच्छा आंना एक्स जाबायलायबाव ओमफ्राय दाबो मा होनो चेट खालामो कल रायलायो नामा दाबो एक्सजों तिनिजन मान सायासै सोर नायदों कमेन्ट हरदो लोगोफोर हेलौ हैप्पी न्यू ईयर गैला अच्छा गारबाय आं मानो गारखो नाङा आंनो मानो नाङा मोजां नङामोन नामा एक तू ही है दिल में जिसे थगायसुलिसोलै अच्छा थगायसुलिना मा होनो आंनिखौबो नैबे बिथाङासो मिथिगौ आंनाबो बिदिनोलै थारमाने फिर भी मैं व्हाइट का नालाय आवसाव फिर भी मैं प्यार करता हूँ थेवबो नांगौ आंनो इखौ थगायसुलिबाबो र' आं फैफिनगोन औ दे जागोन दे
साथाम नायदोंमोन कमेन्टखौनो हराखै माथो। हेलौ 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 हेपि निउ इयार फैफिनगोन। वेलकाम टू लाइव चैट। साथाम नायदों लोगोफोर नोंसोर मानो कमेन्ट हराखै? साथाम नायनाय देखायदों र' ओमफ्राय वाचिं बाय 2 इयार। हेलौ लोगोफोर हेलौ गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। एक कम हो गया और वेलकम टू लाइव चैट। रिमेंबर टू guard your privacy and abide by our community guidelines more. आयदाय मानसि बुरजा थाबासो इन्टारेस्ट नाङो। माबोरै जाखो? मोसारिना बेसेबां थांखोथाय नायनो आं र'। 1.62 600 खारसन जाबायसो। 60 भिडिअ 1K 8 हेलौ लोगोफोर। दिनै खनसेखौ बाजै बाखि हरबावदो। फैयोबोला हेलौ कोई नहीं है बे। मैं अकेला हूँ यहाँ इस दुनिया में। हेलो वेलकम टू लाइव चैट गाइस। दुजन सायासै सानैनो दं कमेन्ट हरदो सोर फैदों। मैं भी तो जानू कौन है यो। अबे दुई हेलौ शर्ट भिडिअ खालामनो थांगोन नोंसोरनिखै एबार। आच्छा दे फै दे एसमसारि। लागाव कुकार गाबबायलै ओंखाम जासिगोन खोमा। मेरा ये किधर गया? फैथारनांगोन दे हले बैसागुआवहाय। टिना ओइ ब्र' ओमफ्राय नों टिनाखौ सिनायला टिना ब्रह्मखौ? ओइ आदा सोरां फैबासो गला इन्ट्रेस्ट जागौमोन खोमालै। होनदों टिना ब्रह्मखौ सिनायगोन ना सिनायला एसमसारि? औ मा जाखो एसमसारि?
हेलो हेलो गावसो इउटुब नायबावदों खोमा ओमफ्राय सिनेमा नायगासिनोबाव हेलो हेलो SMS खालामला दानिया दामानि मा होनो नालाय मालाय दानिया दामि जाबाय नालाय मालाय सोर खालामाखै दे आंना मबाइला बायनानैसो दङ मिथिबायना डिसप्ले थांनानैसो दङ दाबो फाहामनोनो मोनाखै बिराद गोबाव जाबाय आं फाहामथ'ला मबाइलखौनो गोदान लाथारनोसै बेनिखायनो आं फाहामाखै मबाइला डेटसो जानानै दङ आंना मबाइलानो एकदम थैनानैसो दङ दा आंना बेनिखायनो मेसेजखौनो रावजोंबो चेटखौनो खालामनो मोनासै वाट्सएपफ्राव आरो इउटुबफ्रावबो अनलाइनखौनो थानो मोनासै दामानि मबाइला एकदम डिसप्ले थांनानै दङ दाखालि माइ हानायनिफ्रायनो आरोखि ना न'आव गोलैदों खामसालियाव माबोरै गोलैदों बेखौ बुं माबोरै गोलैदों आं हमनो हायाखैमोन नोंखौ बारा आदसा नायनानै लादो होनदो ओइ टिना ब्रह्म मा होनो टिना ब्रह्मनि नामाव इउटुब चेनेल खुलिदो दासो हमनो हाबाय आं नोंखौ आदसा हमनो हाबायना दाखालिहाय मा होनो भिडिअ कल रायलायनायालाय वाट्सएपआव बेनो आङो सिनायबाय दा हेलो guys welcome to live chat ओमफ्राय दानो जाखांबायबो नोंसोर सिनायबाय सिनायबाय मा बै सार आं 20 रुपिसखौ दाबो हरनो हायाखै आं बे 20 रुपिसखौ हरथारगोन आं गोमसार अफिसियेल ना मा नाम होनोमोनलाय खेबसेहाय नेट पेक जोबनानै मा होनो मबाइलानो बायनानैसो दं आंना नाम्बारखौनो नुला मालाबा हरफिनथारगोन आं र' बे 20 रुपिसखौ इउटुब नायथ'वाखै नामारा मानसिफ्रालाय सानै फैदों सोर आंबा बेनिखायनो कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर फैदों डाउन जाबाय थायो नालाय अभी आ चुका है एक तू ही है दिल ने जिसे हरदम अपना माना कैसी लगी थाबलै मा जाखोलै हेलौ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हेलौ सोरबा दं नामा कमेन्ट हरदो सोरबा दंबा कमेन्ट हरदो हेलौ कमेन्ट शो जायासै नामा सोरबा कमेन्ट हरदोंमोन नामा ANZYT हाय आदा हाय आदा जाया आदा माने आं फंबायसो जागोन आरोखि ना आं फंबायसो मा खबर ANZ Happy New Year ब्रादार मा खालामगासिनो दङ ओंखाम जाखांबाय नामा मा खबर हेलौ
नुवाखै दा नेटआ फाग्ला बायदि जाना दं। हेलौ NZYT नेट डाउन जानानै दंलै। ये क्या हो रहा है भाई साहब? मोजां अच्छा हाँ NZ नोंथाङा गोदान नामा आंनि चेनेलाव? गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो। आंबो खालामबाय नोंनिखौ। र इसको वो कर देते हैं, रेंज मार के देते हैं इसको। हेलौ सानै नायदों कमेन्ट हरदो। अ बिना साबस्क्राइबारा बेसेबां दंथाय र' नायनि आं साबस्क्राइब खालामबाय आङो। NZ आंनि चेनेलाव गोदान नामा नोङो? अन्नानै साबस्क्राइब खालामदो। थेंक इउ दे थेंक इउ। आं खालामबाय दे नोंनिखौ। देलाय नायनो हागोन। साबस्क्राइब खालामबाय आं टम एन्ड जेरि। टम एन्ड जेरिनि प्रफाइल होनानै दङ। गोदान ओंखाम जाखांबाय नामा NZ? हेपि निउ इयार हेलिकप्टार देन्जार खोना बियो मिमाव फाग्लासो। नों मा सिनेमा नायदों? सिनेमा गैयालायबावो नै। गोदान आदसा ओंखाम जाखांबाय नामा NZYT? देग्लायनि बोसोर गोदानाव सानै दङ। सोर सोर नायदों कमेन्ट खालामदो। सानै नङा सासेल' देगोन ओमफ्राय सासेल' दङ। ओमफ्राय नैबाव सानै देखायदों। चैट पे 2 दिखा रहा है और वॉचिंग पे ना एक ही दिखा रहा है इधर। समायब्ला समायखागोन दख'ना बिदनजोंनो। एयारटेल मेसेज दिया है बे। हेलौ सोर सोर दं कमेन्ट खालामदो अन्नानै। गोदान बोसोरनि सावरायलायनोसै दसे। नोंखौनो नागिरो। इस हेलौ सोरबा फैदोलाय दा लाइभआव। आया एक ही दिख रहा है। ANZ थांबाय नामा? मानसि बुरजा गैयाबा इन्ट्रेस्ट मोनालाय। 10 जनसो थाबा साथाम नायदों दे साथाम देखायदों ओमफ्राय नों वाचिंग भी एक ही दिखा रहा है इधर। हेलौ मा जाखो थांबाय नामा ANZYT? वेलकाम टू लाइव चैट। हिट जायाखै? हेलौ रिबानि लागायखनोसै नामा मानसिफोर फैलाबायनायनि। अननाय मोननाय बायदि मोननाया। हेलौ सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर।
enjoy the janitor part. Hi friends, hi friends. Lovely Sarvini Goda. Hello, hello. So hello friends, welcome to my YouTube channel. तो अभी हम सोलोंबाय थानांसिगोनलै जानाय नंला ब्लग आगारनांसिगोन। उन्दुनो ओंखारबायलै गगाबो मोनदों। कमेन्ट हरदो लोगोफोर किहल किहल किहल। तुझे कितना जाने लगे हम। हेलो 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 हेलो। हेलो हेलो नो लोंबाय थाखायो बाजै दिनैसोखौ बाजै बाखि हरबावदो। कोई नहीं है वे। So hello लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय। लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय थाबाय। Happy New Year. Permainan Sonata Kapil Sharma Sumana Ajdesh. कोई नहीं है इधर। Welcome to live chat. Remember to guard your privacy and avoid by our community guidelines. Hello, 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 hello. कुछ बातें बाकी हो पाते। 6 likes. Hello, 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 hello.
तुझे कितना चाहने लगे हम। 1 मिनट हो गया है। 2 घंटा, 3 घंटा, 24 घंटा। Hello, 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 hello. Hello friends, welcome to my live stream. Ang mana nengku ada Indonesia silang. Halo, halo, लोगोफोर मा खबर? खूबसूरत कोई सबैसँग सानै देखेको ग्लिच जाबाय नामारा? इस पे 2 दिखा रहा है। हेलो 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 सर पीडीएम। इस पे 1 ही दिखा रहा है। इस पे 2 दिखा रहा है। नोंथांमोननि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। हेलो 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 2 जन सायासे 5 दिन नहीं पतली को बोलिया बोले हाय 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 तेरी नजरिया मा जाखो? जमदक हैप्पी न्यू ईयर। लाइव फैदोंमोन। हेलो लोगोफोर, हेलो लोगोफोर, हेलो लोगोफोर। लाइफ इज ऑन। गोदान बोसोरनि फैदो सावरायलायनोसै। मेरे को लगता है ये रिफ्रेश होना चाहिए। लाइफ इज ऑन। मैं करूँ?